आसा गिबि गिबियावहाय नैबे चेनेलखौ नायगिरिफोरनिसिम खुलुमहरबाय। दिनैहाय 2 तारिख 8 मार्च 2026 तारिखआव कारिगाव टु सेरफांगुरि आरो साहा भुटान हाजो आरो खोलाहा सिम्बेरगाव तिनालि बनरगाव बेनि गेजेरावहाय थानाय गासै 8था ए-रिक्शा एसोसिएशना ज' जानानै ए-रिक्शा इउनियन दानाय जाबाय आरो बे इउनियनखौ मानि थाखाय जों दानाय जादों बेनो जाहैबाय दानि सोलिबाय थानाय जे थासारि प्रसासना जोंनि सायावहाय अयथासार खालामगासिनो दङ। मानि थाखाय अयथासार खालामगासिनो दङ बेफोरखौ नोजोर बोनानै नैबे इउनियनखौ दानाय जादों आरो नैबे इउनियननि आं आफादगिरि जानानै गुरैयै खावलायहरनाय जायोदि जोंनो हाग्रामा सारखौ नांगौ। सारनो जोंनि नैबे दानि थासारिखौ फोरमायनानै होनो थाखाय मात्र 2 मिनिट समल' लोगो हमहो आरो नैबेनि उनावहाय MLA सेवलि बायद'खौ जोङो लोगो हमनाय जागोन आरो बेनि उनावहाय बायद' आरो सारमोनहा जोंखौ लोगो हमहोआबा फैबाय थानाय समावहाय जोङो माबा मोनसे राहा लानाय जागोन आरो जोङो क'क्राझार टाउनावहाय ए-रिक्शानि बाना खालामनाय जागोन आरो बेनि उनावहाय BTC अफिसावहाय अख्रां गोमजार जासे धरना होनाय जागोन। बेनिखायनो जों दिनैहाय सारमोनजों लोगो हमनानै मेसेज होनो लुबैदों आरो जुदि सारमोनहा लोगो हमहोआब्ला फैबाय थानाय समावहाय माबा मोनसे जों राहा लानाय जागोन आरो बेनो जाहैबाय सारमोनहा लोगो हमहोआबा नेसनेलावहाय जोङो गोख्रों राहा लानानै सोमावसारगोन आरो जों धरना होगोन आरो बेनि उनावहाय जों लामा जथेनाय हाबाफारि लानाय जागोन। बेनिखायनो जों हाग्रामा सारखौ लोगो हमनो गुरैयै खावलायहरनाय जाबाय नैबे चेनेलनि गेजेरजों। मा जेंनाया नोंथांमोननि ए-रिक्शा सालायगिरिफोरनियाव नुजाथिगासिनो दं? जोंनावहाय जे प्रसासना नेसनेलावहाय जे जोंखौ खारहोआखै आरो बेनि उनावहाय जाय सालायगिरि बिथांमोनहा नेसनेलाव खारो MVIआ 2000 3000 फाइन फाइनखौ फोनांगासिनो दङ। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा जे बे रिक्शाखौहाय जाय गरिब आरो गलाम बिसोरसो सालायो। दा गरिब आरो गुन्द्रा जों सासे मानसिया जोङो 2000 2500 गाहाम 3000 5000 गाहाम जोङो फाइन होनांगौब्ला जोंनि न'खरा थेर बेथेर जागोन सार। बेनिखायनो सारजों जों गुरैहाय खावलायहरदों जोंखौ लोगो हमनो आरो जोंनि समस्याफोरखौ जों फोरमायना होगोन सार।